Hello लोगोफोर आंनि बाजो ब्लग YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबा बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै आं जेबो ब्लगिं खालामा नोंथांमोना आंनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै मानि थाखाय भिडिअ लाबोदों लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ माखासे ससियेल मिडिया आरो माखासे बर'नि निउसनि गेजेरजों लोगोफोर भिडिअखौ आं दिनैसो खालामनाय जादों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ रामसिं गिल्लानि रुंसारि जानायनि सोमोन्दै रामसिं गिल्लाया मैया रुंसारि जालांबाय भिडिअखौ दिनै खालामदों रामसिं गिल्लाया सासे सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुरमोन बिथाङा बिराद मोजां भिडिअ लायोमोन बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानानै आंबो गोसोआव दुखु मोनदों लोगोफोर दा जोंनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि थाखाय बिराद गिदिर खहा जाबाय बा जानानै फैबाय लोगोफोर माथो बुंबावनो थैनायखौ रावबो हमथानोबो हाया लाखिनोबो हाया आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो आर'जनियाव गसाइनियाव आर'ज गाबनो सानो जाहाथे रामसिं गिल्लानि जिउआ बा आत्माया सोरगोफुरियाव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनियाव आर'ज गाबो लोगोफोर आरो जोबथारनायाव बेखौनो बुंबावो नोंसोरनि गेजेराव जाहाथे आंनि चेनेलाव जायफोर गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो शेयारबो खालामनो जाहाथे आंनि चेनेला थाब ग्र' जायो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय